गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङाव दङ एबसुआ बर'आव बिटिसि भटार फारिलाइखौ खावलायदों आरो आसाम बिसायख'थि आय'गनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। बिटिसि भटार रल आरो जुडिसियेल आनजादाव एबसुआ बर' रावखौ दाबि दैखांदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुआ समबाराव क'क्राझार डिपुटि कमिशनारनि गेजेरजों आसाम बिसायख'थि आय'गनो गांसे गोसोखां बिलाइ गथायनानै 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बर' रावखौ इलेक्ट'रेल रलआव सोफादेरनो खावलायदों। बिथांमोना दाबि खालामदोंमोन दि रलखौ बर' आरो असमिया मोननैयावबो फोसावनांगौ। बे दाबिखौ आसाम मावख'आरि राव सोदांनाय आयेन 2020 आ मदद होदों। आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदोंमोन दि संबिजिरनि 8थि फारियाव थिसनजानाय बड'आ समान थामान मोननांगौ। बेयो खालि मोनसे दाबिल' नङा, बेयो जोंनि संबिजिरनि मोन्थाइ, बिथाङा बुंथिदोंमोन। एबसुआ आसाम जुडिसियेल सार्भिस ग्रेड 3 मेन्स आनजादनिफ्राय बर' बोखारनायनि सायावबो जिंगा सिखांदों, जेराव असमियाफोरनि गोनांथि दं। गुवाहाटी गोजौ बिजिरसालि रेबथुमगिरिफोरनो मोनसे आलादा बिसम्बिलाइ गथायनाय जादों। बेनि हेंथायै एबसुआ 17 जुलाइआव मोनसे नेरसोनथि दिन्थिफुंनो थांखि लादों, जाय समाव बिसोरो आनजादनि फोसावथायनि कपिफोरखौ सावनो सानथांखि बानायदों। बर'फोरखौ गोनांथार सोरखारि आयदाफोराव जेब्लाबो नेवसिनाय जायो, बेखौ फोजोबनायनि गोनांथि दं, बर'आ बुंथिदोंमोन। नैथि खौराङाव दङ आसाम नाङैनो ड्राग्सनि बेरेखा गुबुन गुबुन अपारेशनाव सानै हमजादों। 15 कौटि रांनि फेग्रा बेसाद जब्द। फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव आसाम पुलिसआ मरिगाव आरो खोला सालमारा जिल्लाफोराव मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव 15 कौटि रांनि फेग्रा बेसाद जब्द खालामो। मरिगावआव मणिपुरनि सासे 25 बोसोर बैसोनि आइजोखौ जागिरड रेलवे स्टेशननि साखाथियाव खानाय जादोंमोन। स्टेशननि साखाथियाव बिथांजोनि थाबायनायखौ नुनानै पुलिसआ सन्देह जादोंमोन। नागिरनायाव बिथांजोनि मोदोमाव सिथाबनाय मोन 9 साबोननि बक्सआव दोनखोमानाय 104.5 ग्राम हिर'इनखौ मिथिनो मोनो। हिर'इननि बेसेना आयेन बेरेखा हाथायाव 5 कौटि जागोन होनना साननाय जादों। पुलिसआ फोथायो दि बेयो मोनसे गिदिर रायजो गेजेरारि नेटवर्कजों सोमोन्दो थानो हागौ। खोला सालमारायाव गुबुन मोनसे अपारेशनाव पुलिसआ 50,000 याबा टेब्लेटफोर बोखांदोंमोन, मोनसे होबथाजानाय सिन्थेटिक मुलि आरो मोनसे सुबुंखौ खादोंमोन। आसाम चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव आपडेटखौ शेयार खालामनानै बुंदों दि जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरनि बेसेना 10 कौटि रां जानो हागौ। मोन्नैबो खामानियाव एनडिपिएस एक्टनि सिङाव लानाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा मिथिजानाय लांखारनाय लामाफोराव नोजोर होनानै गासै रायजोआव ड्राग्सनि बेरेखा नाजानायखौ गोख्रोंसिन खालामदों। थामथि खौराङाव दङ क'क्राझाराव फेग्रा मुवा सोबग्रा सेंग्राया बिफाखौ बुथारदों, मोनसे सोमोनांथाव जाथाय। समबारनि मोनाबिलियाव आसामनि क'क्राझाराव सासे 26 बोसोर बैसोनि सुबुङा ड्राग्सनि निसायाव गावनि बिफाखौ खास्रि बिस्रि बुथारदों। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरि सिबिसुला नार्जारिया गावनि बिफा अनिल नार्जारि 50 बोसोरखौ बिथांनि थाग्रा खुलियाव रुवाजों गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो। अनिल नार्जारिया सासे सोरखारि फरायसालिनि मावथिमोन, जाय जायगानि इउपि फरायसालियाव खामानि मावगासिनो दंमोन। सिबिसुलाखौ मोनसे समाव सासे आखा-फाखा बोरला गावग्रा महरै मिथिनाय जायोमोन। बिथाङा क'क्राझारनि स्पर्टस अथ'रिटि अफ इन्डिया मिरुआव 5 बोसोरनि फोरोंथाय लादोंमोन आरो गोबां बान्थाफोर देरहानो हादोंमोन। बबेखानि सुलुफोरा बुंदोंमोन दि बिथाङा बावैसोनि बोसोरफोराव गोसोआरि सावस्रि जेंनाफोर आरो फेग्रा मुवानि निसाजों जुजिगासिनो दंमोन। जायगानि पुलिसआ सिबिसुलाखौ खायो आरो मोनसे केस रेजिस्टार खालामो। मावख'आरिफोरा दायनि गुबै जाहोनखौ नागिरनो थाखाय गुवारै नायबिजिरनाय जागायदों। क'क्राझार पुलिसआ रोखा खालामो दि नायबिजिरनायनि बाहागो महरै फरेनसिक आनजाद आरो गोसोआरि बिजिरनाय खालामनाय जागोन। ब्रैथि खौराङाव दङ बर'फोरनि खौसेथि आरो सिनायथिखौ जौगाहोनो थाखाय एबसुआ रायजोनाङै लामा हान्जा सुरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुआ बर' सुबुंफोरनि गेजेराव खौसेथि आरो गोग्गानायखौ बांहोनो थाखाय मैया आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव मोनसे गिदिर लामा हान्जा सुरनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिखौ मुलुग खौसेथिनि बर'फोर
थांनानै था आरो थांनानै था होनना गोहोगोरा स्ल'गानजों खुंफुंनाय जादोंमोन। क'क्राझाराव हानजा सुरनाया बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय जागायजेनो आरो क'क्राझार गोजौसिन गेजेरारि आरो माल्टिपार्पस फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोबहैयो। गोबां जौ एबसुनि सोद्रोमाफोर, फरायसाफोर आरो मददगिरिफोरा हानजा सुरनायाव बाहागो लादोंमोन। बिथांमोनहा प्ले कार्ड लानानै बर'फोरनि सिनायथि, गोजोन आरो जौगानायखौ मदद होनानै स्ल'गान होदोंमोन। आबसुनि दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन दि बे हानजा सुरनाया आसाम आरो मुलुगनाङैनो बर'फोरनि गेजेराव सांग्रांथि गोसारहोनो आरो गोग्गानायनि मोनसे गोख्रों मोनदांथि दाफुंनो थाखाय मोनसे गिदिर सोमावसारनायनि बाहागोमोन। बिथांमोनहा बयखौबो गावसोरनि हारिमुखौ मान होनानै आरो गुबुनफोरजों गोजोनै थानायजों लोगोसे मोनसे मोजां इयुननि थाखाय जयै खामानि मावनो खावलायदोंमोन। 5थि खौराङाव दङ आइजोआ फिसायखौ बुथारनायनि सिमान जादों, सिथ्लायाव फबनानै दोननाय गोथै सह मोननो हादों। मोनसे सोमोनांथाव जाथाय। 38 बोसोर बैसोनि रहिमा खातुन मुंनि सासे आइजोखौ गावनि फिसायखौ बुथारनाय आरो सिखावै गोथै सहखौ पान्डुनि जयमती नगराव गावनि न'नि सोरगिदिं सिङाव फबनायनि दायाव गुवाहाटी पुलिसआ खायो। रहिमाया बुंनाय बादिब्ला 26 जुनाव मोनसे हिंसायारि बुलायलायनायनि उनाव गावनि फिसाय सबियाल रहमान, जाय 40 बोसोर बैसोनि सासे स्क्रिप्ट फालांगिरिमोन, बिथांखौ बुथारनायनि बाथ्राखौ सिमान लादोंमोन। बे जराया 15 बोसोर सिगांनिफ्रायनो हाबा जादोंमोन आरो बिथांहा 2 गथ'फोर दंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि रहिमाया बाथ्रा दान्थेलायनाय समाव गावनि फिसायखौ बुदोंमोन, जायनि फिथाय महरै बियो थैदोंमोन। बेनि उनाव बिथांजोआ बिसोरनि सम्पथियाव 5 फुटनि मोनसे हाखर जावदोंमोन आरो गोथै सहखौ फबनानै दोनदोंमोन। रहमान गोमानायनि उनाव नसुंसेनि सुबुंफोरा सन्देह खालामदोंमोन। रहिमाया गोरोबलायै सल'फोर होदोंमोन। गिबियाव दाबि खालामदोंमोन दि बिथाङा केरेलायाव थांदोंमोन। बेनि उनाव बुंदोंमोन दि बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। बेनि जाहोनाव रहमाननि फंबायआ 12 जुलाइआव गोमानायनि फोरमायथि होदोंमोन। रहिमाया अखानायै दायखौ सिमान लानानै पुलिसखौ सोमोनांहोदोंमोन। फरेनसिक रोंग'सारफोर आरो सासे मेजिस्ट्रेटजों लोगोसे मोनसे पुलिस हानजाया रबिबाराव गोथै सहखौ बोखांनो हादोंमोन। सोनाब गुवाहाटीनि डिसिपि पकनब बरुवाया बुंदोंमोन दि पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। 6थि खौरां दङ चिराङाव भारत-भुटान सिमानि साखाथियाव हाग्रानि मैदेरनि जिउ खहा, डायरियानि सन्देह खालामनाय जादों। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमानि साखाथियाव थानाय नायखेड्रा लावख्रिजुरि निज्ला दैमानि रुगुङाव मासे 25 बोसोर बैसोनि आइजो हाग्रानि मैदेर गोथै सह मोननाय जादों। बे जाथाया ओनसोलाव हाग्रानि जिब-जुनारनि सावस्रि आरो नायदिंनायनि सायाव जिंगा सिखांदों। चिरां हाग्रा खोन्दोनि मावख'गिरि कुन्जन मुसाहारिया बुंदों दि हानजाया खौरां मोननायनि उनाव जुनार फाहामगिरिफोरजों लोगोसे जाथाय जायगायाव सौहैयो। मैदेरा गावनि फारसेथिं गोग्लैना दंमोन आरो खुगायाव फेन आरो डायरियानि नेरसोनफोर दंमोन। जुनार फाहामगिरिफोरा फोथायो दि बेयो डायरियानि थाखाय थैदोंमोन, बिथाङा बुंथियो। हाग्रानि हानजा आरो जुनार फाहामगिरिफोरा जुनारखौ रैखा खालामनो नाजासेयावबो बियो फाहामथायनि समाव थैदोंमोन। रैखाथि होग्राफोरा गुबुन जाहोनफोरखौ नायबिजिरनो आरो इयुनाव साबसिन हाग्रानि जिब-जुनार रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय गोथौयै नायबिजिरनो दाबि खालामदों। 7थि खौरां दङ चिरां कभिडास जिआइ आरो आखाइ इसान आयेनफोरनि सायाव जिल्ला फालांगियारि जथुम खुंदों। बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि सिङाव मैया भुटान जिअ'ग्राफिकेल इन्डिकेशन आयेन आरो आखाइ इसान रिजार्भेशन एक्टनि सायाव मोनसे जिल्ला फालांगियारि मेल आरो सांग्रांथि हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि थांखिया जि दाग्राफोर, फालांगिरियारिफोर आरो फालांगिरियारिफोरनि गेजेराव खौसेथिखौ बांहोनायजों लोगोसे बेफोर आयेनफोरनि आयेनारि आरो हारिमुआरि गोनांथिनि बादै सांग्रांथि गोसारहोनायमोन। मानगोनां सांसद श्री जयन्त बसुमतारी आरो मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री धनन्जय बसुमतारीया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो जिल्ला खुंथायनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बिथांमोनहा बाहागो लागिरिफोरखौ बड'लेण्डनि धोनि आखाइ इसान दोरोङारिफोराव गोग्गानो थाखाय थुलुंगा होदोंमोन आरो बिसोरखौ जायगानि इसान दिहुनथायफोरखौ रैखाथि होनो आरो जौगाहोनो खावलायदोंमोन। 8थि खौराङाव दङ बाक्सायाव गामियारि जिउ राहाखौ जौगाहोनो थाखाय अमा फिसा आरो साइकेल रानदों। गामियारि जिउ राहाखौ गोख्रों खालामनाय आरो गावखौ सोनारनायखौ बांहोनो थाखाय बिटिसिनि जिब-जुनार फिसिनाय आरो जुनार फाहामथाय आरो ना फिसिनाय बिफानफोरा बाक्सानि मुसलपुर हारिमुआरि न'ब्लाङाव मोनसे फालिथायारि राननाय हाबाफारि खुंफुंदों।
मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री रन्जित बसुमतारिया बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो मुलाम्फा मोनग्राफोरखौ हेफाजाबनि बांसिन बाहागो लानो थाखाय थुलुंगा होदोंमोन। जिब जुनारनि सायाव बिथा खालामनाय आयखौ हेफाजाब होनो अमा आबादारिफोरनो अमा फिसा राननाय जादोंमोन। फारसेथिं ना फालांगिरियारिफोरनि थाखाय हाथाइनि सौहैनाय आरो रोगानायखौ साबसिन खालामनायाव मदद होनो थाखाय साइकेल रानना होनाय जादोंमोन। बेफोर नाजानायफोरा बिटिआर सोरखारनि गुदि थाखोनि फालांगियारि, साबसिन नखरारि आय आरो गासै ओनसोलाव अरायथा जिउ राहा दानायाव गोसो होनायखौ दिन्थियो। गुथि खौराङाव दङ काजिरङानि गिबिसिन गांसो फोथारनि दाव जरिबा 43 जातिफोर रेबगान्थिदों, जेराव मोननो थाङै आरो गोमालांनो हमनाय दावफोर दं। काजिरङा हायुङारि पार्कआ गावनि गिबिसिन गांसो फोथारनि दाव नायदिंनायखौ फोजोबबाय। दावफोरनि 43 हारिसाफोरखौ सिनायथि होदों, जेराव गोबां मोननो थाङै आरो खैफोद गोनां दं। बे जरिबा पार्कनि रैखाथि नाजानायाव मोनसे गेदेर माइल खुन्थिया। मावख'आरिफोरनि बादिब्ला जरिबा मोनसे गोब्राबै गोमालांनो नागिरनाय, मोननै गोमालांनो हमनाय आरो मोन6 लोरबां दावनि हारिसाफोरखौ रेबगान्थि खालामनाय जादों। बेयो पार्कनि गांसो फोथारनि गोबां जिब रोखोमथायखौ दिन्थिफुंनाय गोबां ओनसोलारि हारिसाफोरनि थाथायखौबो दिन्थियो। ससियेल मिडियायाव खौरां फोसावनानै आसाम हाग्रा मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिया फोसावदों दि ब्रह्मपुत्र दैबाना हायेन सोरबिथिं बिखान्थियाव भारतआ गांसो फोथारनि गोनांथार दावफोरनि बयनिख्रुइ बांसिन रोखोमथाय दं, जाय थाग्रा खुलिनि गोहो आरो गोहो गोनां रैखाथिखौ दिन्थियो। बे मोनदांथिफोरा इउनेस्क'नि वर्ल्ड हेरिटेज साइट काजिरङायाव गोलाव समनि रैखाथि बिथांखियाव हेफाजाब होगोन होनना साननाय जादों। रैखाथि होग्राफोरा बे जरिबखौ बिगियान बिथायारि मावखान्थिजों बाहायनानै ओनसोलारि रुजुथायै दावनि जिउखौ रैखाथि होनायनि फारसे मोनसे दावगालु आगान होनना साननो हायो। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।